थाखायनो खर' देरबायलै बिमा बे गथ' सासेया आंहा मान सनमान दङ गामिनि गाहाय मानसि माबाहाय फिफा बे बांगाल अजानाव थाबिस लायनानै गारहोफैनोसै नामा मालाय मोगथांनि फिसालायाबा आजां गाजां द्राग्स सोबग्रामोननो बेहाय थांना मोजां जाबाय हा मामि पापा थोरसि सुग्रा सिला सिबग्रा ओंखाम ओंख्रि संग्रा दालाय जोंहानाव मोनसे पस्ट खालि गैया आं बेखौनो फिलाप खालामनो नागिरदोंब्रा ए थारमानि बिहामजोलायनो कारेक्टलै आफा कारेक्ट फेसबुकनि सिख्ला माने रं नाम्बार नङालै मामि आरो पापा राइट नाम्बारसो लायनांसिगौल' गासिबो अके जोबखा लाबोबायलां मामि आयौ माथो सिन्दुर थुखालायनायसो आफा ना सोरजोंबासो हाबा जाखानाय नामा नङालै मामि माने आंसो खम खरसाव जानायनि मन्दिराव हाबा खालामना लाना फैखाबाय आं ए आंहा बेखौनो सोरजोंबा हाबा जाखानायसो नंदों दे हामथारबाय दे बेथा बेबायदिनो खायदा बाहायनानै खम खरसायावनो हाबा लानांगौ बेथा खुलुमदो जेबो जाया खनसेल' खुलुमनाया आं खुलुमनो लाजियो दे खुलुमदोलै रैसुमै आयै आंखौ लाजि फोनांनोसो सानखोना माखो खुलुमदो दे खनसेल'खौलाय लावदुम आफा मा जाखो नोंलाय ए आदा नों सफैबाय आं मानो फैफ्रांखोफ्रा र' आदा नों जिरायथ' दे आं नोंनो साहा फुदुंनानै लायनि नै लोंगोन आं नों फुदुंनाय साहा ओरैनो मारनोसैलां जानाय नङालै फैसनगोनसो नामाब्रा फाग्लि हांगारालाय जाला थाथ'नो बेथि